मोनसे बेलायनो सिरियास इशुस नुजाखा जे एसटिसि तो नन एसटि बरनो अजागा जागासिन आमन बागै ते आलादा स्टेट सो आमन बागै जों अजागा फाइमानि दिनै डाइरेक्ट सामना जों थाखा जे जुदि अमो हिनजाव खायजे सिजेबो फादार प्रसेस नांनाय आमन बागै जतन साजाबो बिथिंनि अमो थाइके शुद्ध परिमा जानाय चाकरि दगाव जा जागाफोर दिनै एसटिसि नो बुनो बस बरनो धोरो जाबाय आमो आगि जां खांखा ताबु सब्रियावनो आंतके खायना दिगला आमन बागै दिना जाना फैगे आयाबा गना मेमोरेंडम सबमिट खायगोन साका अमनो डाइरेक्टली साका जे अमो गदलबि थिगमा खायनाय चिनि जेति बासारो जे फरमटाम ननेस्टिरन दाबा तमनि आ जागाव चिनि एस्टिरन न जागा मारिनाय एखे जोंथे ब खायनाय सालो रात चलो जों अफनाय नि गनो डाइरेक्टली न मेंशन खायदों अमनो चिनि खालायताय ते चिनि अमनो नाहारमु जे जों एज ए स्टूडेंट फेडरेशन ने चिनि लिंस्टिंगना रंग लोगो जों सबसेबो तंनाय चिनि लिंस्टिंगना रंग जे स्टूडेंट दामो जाबो सबसेबो जालाय मा